हेलो एभ्रिवान बरायबाय बयखौबो दिनै ओरैबायदि अखा हाबायना अखायानो अखा बेनिखायनो आङो जेबो भिडिअ लाबोनो हानाय जायाखिसै ओरैनो जास्ट न' साखाथियाव थानाय जिथुनाखि बिटिआर रेकर्डनि गेजेरजों सौफैनाय मडेल कलेज ना दा बियो माबायदि जाखो आं एसे नायदिंहैनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोनाबो भिडिअनि गेजेरजोंहाय एसे नायलांफानो हागोन ओमफ्राय दा हानायाथ' हाबाय होनदां आंथ' सिगां थांदोंमोन नालाय ओमफ्राय दासिमाव माबायदि जानानै दं आङो एसे एक्सप्लर खालामनो सानदों नोंथांमोनाबो नायलांफानो हागोन आरोखि ना जोंनि न' साखाथियावनो जायो ससेल' आरोना आगानैसो हरबानो मोनो दा नायलांनो हागोन लोगोफोर ओमफ्राय नै ओरैहाय सिदा साफागुरिनिफ्राय दावखोबोनाय जायो ओमफ्राय नै ओरैहाय सोनाबथिंजाय थाङोब्ला खैला मैला बाजार मोनहैबाय आरो ओमफ्राय दा जिथुनाखि बे बलेर' पिकआप फैगासिनो दं ओरै सिदा साहा दावखोयोब्ला मडेल कलेज जानानैहाय थाङो आरो लामाया हाब ओमफ्राय दा ओरैहाय खैला मैला जानानै थाङो आरोखि ओमफ्राय आं एसे देखायनोसै दे नै ओरैहाय बे गारि थांनायजोंहाय मडेल कलेज मोनहैयो आरो सिदा ओमफ्राय नैबेयावहाय मोनसे टाइल्सनि लामा जाबाय बे लामाया ओरैहाय 1 नं लन्थिबारि जानानै ओरै 2 नं लन्थिबारिजों गिदिंनानै थाङो गासिबो टाइल्स जाजोब्बाय आरो बेखौहाय दाख्लैहाय बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारानो बेखेवफैदों नै बेबायदि गोबांथार गामि ओनसोलफ्राव जौगानायनि खामानिखौ मावदों आरो सिं दा बेबायदि आरोखि नै बेयावहाय टाइल्स जाबाय नङाब्ला सिगां बे लामाया ओरैबायदि हाब्रु जायोमोन बेबायदिनो गोबांथार खस्थ' भुगिनाङोमोन आरोना बेजोंहाय ओमफ्राय बेजों लोगोसे नै बेफोरबायदि वाटार साप्लाइबो जाबाय आरो बैयावहाय दङ ओमफ्राय बेबायदि पाइपखौ फबगासिनो दं आरोना दा लामायाबो ओरैबायदि मोजां नै ओमफ्राय नै ओरैहाय ओरैबायदि गय बागान ग्रिम जाजोब्बाय आरो नै सारिगिदिं जेरैबो गय बागान नै ओमफ्राय फिथाइया थाइबायबो नै ओमफ्राय बेफोर हाया ओरैबायदि दाम जाबायना बायनो हाला आरोना सोंनो हाला ओरैबायदि दामखासै ओमफ्राय दा नै मडेल कलेजखौबो बिनिफ्राय नुहुरो आरोना नै ओरैबायदि मोजां पुरुस्कारनो हनै खाथियाव थांनानै आं देखायगोन दे नै बेनो आरोना नै जा बरिया जाबाय नै आं खाथियाव देखायगासिनो दे दा लोगोफोर आङो मडेल कलेजनि मेन लकेसनाव मोनफैबाय ओमफ्राय बे मडेल कलेजआनो जादों जाहैबाय चिरां जिल्ला खैलामैला बिसिडिसिनि सिङाव थानाय 1 नं लन्थिबारियाव दङ दा माबायदि जाखो नायलांनो हागोन मोनफैबाय नै गेटआ बेनो आरोना गेटखौहाय मेन गेटखौहाय फांनानै दोनदों नै ओमफ्राय बेबायदि फिस होजोब्बाय आरो नै लामाया ओमफ्राय आं सिङाव हाबहैथारनोसै दे ओरैबायदि मोजां बानायबायना नै नायदो नै बेयो साइडजों दङ नै गेटआ ओमफ्राय नै बेबायदि फिस लामा होजोब्बाय आरो मथा मथि एसे बाखि दंबावोदां जेनेबा मावगासिनो दङ नै माथो मिस्ट्रिफ्राबो दं नै बेयावहाय ओंखाम संगासिनो आरो ना ओमफ्राय नै बेबायदि बानायबाय ओरैबायदि पुरुस्कारखासै जायगायावनो ओमफ्राय बेबायदिनो गोबांथार फरायसाफोरा जायगायावनो फरायनो हासिगोन आरो ना गोजानाव थांनांगौनि दरखार गैलायला आरो मानो होनना बुङोब्ला गोबांथार गैयि न'खरफोरनिफ्राय बेबायदिनो गोजानाव फरायनो दोनहरोब्ला गोबां प्रब्लेम जायो थाखा फैसानि फाइनान्सियेलनि ओमफ्राय दा जायगायावनो कलेज दं हिसाबैहाय जायगायावनो फरायनो हासिगोन आरो नै ओरैबायदि मोजां बानायखाबाय ओंखाम गुसु जानानैबाबो फैनानै आरामसे फरायफैनो हासिगोन आरो नै दे ओमफ्राय हौरै बैथिंजायबो दङ गोबां बिल्डिं दङ आं देखायजोबनि दे माबायदि जादों ओमफ्राय साइडजोंबो ओरैबायदि मोजां दंफां गायबाय नै बे दंफाङा देरोब्ला ओरैबायदि साया जासिगोन आरोना ओमफ्राय साइड बेफोरबायदि लाइट होजोब्बाय नै बेबायदि आरोखि ना मोजाङानो बानायदों नै बेजोंनो जागोनदां गेटआ आं सिङाव हाबलांनोसै दे ओमफ्राय आं गोजौनिफ्रायबो देखायगोन माबायदि एसे কি কাম কৰি আছে না এলাও এতিয়া কি কাম চলি আছে হা ড্রেন আচ্ছা বাকি এগুলা কমপ্লিট হৈছে নাকি সব আচ্ছা এতিয়া মিস্ত্ৰীগিলা কয়জন আছে 12 জন আছে না কৰি আছে না মানে आं आं एसे गोजौआव गाखोलांनायनि दे नै बेबायदि सिरि बानायबाय दे ओरैबायदि मोजां बानायजोबखाबाय नै जेरैबो बेयावनो आरामसे गोबां फरायसाफोरा फरायनो हासिगोन आरोना नै गोजोननाय मोन्दों मानो होनना बुङोब्ला जोंनि साखाथियावनो जानायनि नालाय बे कलेजआ गोजोननाय मोनबाय ओरैबायदि जोंनि आगानैसोल' गोजान नै बेबायदि आरोखि वाव नायदो नै ओरैबायदि समायना माखासे गोबां रं होबावगोन आरोखि बेखौ दा नै बेबायदि ओमफ्राय बेयावहाय राउन्ड बानायखाबाय नै बेबायदि ओरैबायदि गिदिर बानायखाबाय आरोना
नै बेलाय नै वाव बरिया नै बेयावहाय बेबायदिबाव नै ओरैबायदि मोजां बानायबाय बेबा मा बानायगोन बेयावबा उनाव कमप्लिट जाजोबासो मिथिसिगोन आरोना नै बेबायदि ओमफ्राय आं गाहायाव थांनानै देखायनि दै दायो ओरैहाय उनथिंजाय फैबाय आङो नायनानै लादो उनथिंजायबो गोबांथार बिल्डिंफोर दङ आङो देखायनो आरोना एसे नै ओरैहाय काम सोलियासै ना आदसा नै बेबायदि आरोखि ओरैबो बिल्डिं ओरैबो बिल्डिं ओरैबो बिल्डिं ओमफ्राय ओइजोंबो बिल्डिं ओमफ्राय नै ओरैबो बेबायदि आरोखि ना गोबां दङ आरो ओमफ्राय बै बिल्डिं हनै आं गाखोहैनि दे गोजौआवहाय गोजौनिफ्राय भिउखौ माबायदि नुयो एसे गाखोनायनिसै ओमफ्राय बैथिंजायबो दङ दे बैथिंजायबो दङ न'आ दा नायदो नै लोगोफोर आङो गोजौथाराव फैबाय दै ओरैबायदि थिखिनियाव गाखोफैबाय आङो नै थिनथाला ओरैबायदि गोजौ थिखिनियाव ओमफ्राय साइडआवहाय बेबायदि गय बागान गोजा आरो गामि ओनसोलाव जानाय नालाय नैबे इयो 2 नं लन्थिबारि जाहैबाय नैबे बिल्डिं बारनायनिया 2 नं लन्थिबारि जाहैबाय ओमफ्राय नैबे बिल्डिं ओरै सानजानिफ्रायनो 1 नं लन्थिबारि गोग्लैयो खोमा दा बेबायदि आरोखि नै गोजौनिफ्राय बेफोरबायदि नुयो भिउफोरखौहाय नै नायनानै लादो वाव गाहायाव हनै फिसा फिसाल' नुहुरो नै बेबायदि नै ओमफ्राय ओइजोंजाय थाङो आङो सोनाबथिंजाय नै ओमफ्राय ओरैहाय गोजौआव थांजाला बेबायदि दै दङ दै नै बेबायदि नुहुरो आरो गोजौनिफ्राय नै बेबा ना मा न' जाखो दा बेबायदि आरोखि वाव बरिया दा बेफोरबायदि आरोखि